들으나고 자켓 돼. 소름 제발 킵라가 시스동. 예, 비교. 칼리 라인 친다. 그렇게 스통 걸로. 사유 자그라 이셔 뭐해? 어디 신앙 오더. 오, 킵 그러나 그나. 그게 레바이네. 그자 그물 그물. 사진 찍네. 능자야. 자요. 막 우리 뭐 나하나 헛. 신호 들어. 아, 다이렉트 just lang suman ran gena. Nilai. Ran kadengna. Iya, jadi suruh lelai. Bundra, itu anak noi lah ya. Iya, kayak anak sing ban nung nang sih. Saya percaya baik. Kita labu. नैबे थाइजौ जानाय माने गासिबो गुवाहाटियाव थांग्राजोब सोरखौ गासिबो गुवाहाटियाव थांजोब नागिरबाय नै जोङो गाबोन ओंखारलांसै नोंबो थाङो ना बाजै औ थाङो थाइजौ खाजि जाखाबाय दामनाव सिथुफ्लासो खाजोबनोसै आरामनो हराव थांगोन एसे माबायाव बोरै जाखो मोनाबिलियाव नङा बाल फुङावहाय एसे खोमसि गाखोनोसै फुंनि सिफारजों बिसोर गारजों लांसै माबाखौ सिखाव ज'नो नङाबा जानो हानाय नङा नाफा बुरजा जाय मोनजानाय हानगासिनो हनै माने गोथां हैयो आङो नैबे जोंनो मैगं गोथां हैग्रा बिल्डिंआव थाग्रायालाय बिल्डिंआव थाग्रा बे थायो ओमफ्राय नैबेयो मा बेग लाग्रा बेहा बडिगार्ड बेग लाग्रा बेथ' लाबोजोबदो आयौ जाद' गोथाव गोमोन नांजोबो गोखै सिनिबो होखादोंमोनदां होजोबनाय हालदै संख्रि फानलु सिनि होनाय होनलाबायबाय हो सिनिया गैग्राङा सिनि होदों जाखो नैबे बानलु जिगाबखौसो गुवाहाटियाव थांबा मोनजानाय नङा जाखाबाय दा 4टायावनो गाखोगोन मोनानि माबा सेरां